যতনা হামবাই তিনি বেলাইखे दुखु नांखा अ दुखुनि कप गाहायसि आं तिनि टीपीएफ न 40 to 45 हाजार रां रहमानि अम टीपीएफ न तंगथगानि बागै रहर नरनो सादि और आं रहमानि मीनिंग टामो कैसे दफा यक तो हिनी रहमानि फिया बरनि जे मीनिंग बरनि जे भाषा अ कक साजानाय या बुमा बुफा तै कक सानाय रक अमाहे वर्ड्स व्यवहार खायो अरे मूर्ख हिम्मत तंखाय आने बसंगा फाइ आना दम किरदी मूर्ख सराय रक फेसबुक बायरे तंगोय बुनि मायरां लता हु हुवै होटेल तंगोय आंलां पांलां सामनायया तिनी आं रां 40-45 हाजार रां रहयसि बरक बाय कक बांलायने नांगौ आं तिनी रां रहयया हंकाय बरक बाय कक बांलायने नांग्रा खामो नैनि नों जेफानो खलायतंदि आनि कुनु प्रब्लेम करै आं रां रहमानि गनांबा ताई नों रां नानानि फाइफ्र आनो तामो तामो साका अककनसे आं प्रश्न खलायब्ले निश्चय राइट आं प्रश्न खलायनाय नो तामनि हिमालय आन्नारा रां नाय चामानि गना 5 बছর टाइम रेडी दफानि बागै सामुं तांनाय हिनि ता 5 बছर अंखा गांगो ककनो प्रश्न खलायया नरने 5 बছर टाइम अंखा नरकबा 5 बছर हाइसिं कलसाबो याकाय हिनि सानाय ता हाइसिं कलसानि पासि सामुं तांया सिनि राजा बोबा ग्राना हामिया साउ बकायसा सिनि राजा बुनिले सेलांफा नंखाना सिनिले राजा बीके रांगल सर 3टा सीट बारि रेखा अबनो हामिया सासाय तंखा टीपीएफ तुई कसगुई तंगो अलरेडी बाइबो तंखा मासा मासाकाय कसगुई थांनाय थाबो थांतु आनि बुआ 32 खान बुआ आं जेनो हामियानि साका अम बाइसि थांगो दिनां टीपीएफ न बाय रुवो बरक हाय सेल्फिश बरक गरै कायसाना कायसा हामिया सानानि बुमा बुफातै हामिया सानानि अम सिमिसि ताबक तामनि जागा जागा बाय तंखा जागाय टीपीएफ करि खेताबो आंखा हिनो तैबोसि बायबो थांतो और रां थांमानि आं कायसाना बवै तगुई लुटपाट खायतुया आनि कलम तुयनि रां सि आनि कलम तुयनि रां बिग बसना सारिया खलाय नरक सानका आं रहरका हामजागि रहका तिनिओ हामजामानि मीनिंग आनि मजाकुरि रेखा आनि मजाकुरि मानि अबा कायसा आनि पॉइंट नरनि टीपीएफ सि सर्वनाश संगो आं लीडर दिबा ना आं नेता आं बाकायसा सापर्टारनि बरकसि नरक आं बाय चैलेंज खायो आं प्रश्न खायनाय 100 बार प्रश्न खायनाय आनि नारा रां सामनि आं प्रश्न खायनाय हामबाय।